जनगोष्ठीनो एसटिखौ होमारोब्ला आसाम एबा जोंनि बिटिआरआव थानाय एक्जिस्टिं थाखानाय माखासे एसटिफोरहा माबायदि खहा जानायखौ नुहुरो नोंथांमोना? इतिमध्ये आं मोनसे रेफारेन्सआव उदाहरन लाबोनो सानो 1996 सनाव 1996आव बे सयथानि भितराव अकल मोनसेल' माहारि कच राजबंशी भारतनि राष्ट्रपतिया अर्डिनेन्स जारि खालायनानै 6 मासनि थाखाय बिथांमोनखौ एसटि बानायदोंमोन। बे समावहाय बे 6 मासनि गेजेरावनो जोंनि आसामाव जिसिबां ट्राइबेलफोरनि उच्च शिक्षा अनुष्ठान हायार एडुकेशन बेफ्राव इन्जिनियारिं कलेज, मेडिकेल कलेज, आयुर्वेदिक मेडिकेल कलेज आरो इउनिभार्सिटि बेफ्राव गासैबो माबायावनो बिसोरो 80-90% दखल खालामना लाजोबदों। जोङो अरिजिन ट्राइबेलफ्रा गोबां डिप्राइभ जादों, जोंहा खहा जादों। थिग बिदिनो राजनैतिक दिगावबो बै समाव आसामनि माजुलि होननाय मोनसे एसटि रिजार्भ एसेम्बलि कनस्टिटुएन्सियाव बाय इलेक्शन जादोंमोन। बेवहाय करुणा दत्त मुंनि सासे राजबंशी सुबुङा बेवहाय केन्डिडेटसार होनानै कन्टेस्ट खालामनानै बिथाङा देरहासार जानानै फैनो हादों। बेवहाय जोङो ट्राइबेला डिप्राइभ जादों, अरिजिन ट्राइबेला। दा बेफोरखौ नायोब्ला मोनसेल' हारिखौ बै समाव 6 मासनि थाखाय एसटि बानायनायावनो जों जिबायदि डिप्राइभ जादों गासैबो बिथिंजों साख्रि बाख्रि, हायार एडुकेशननि एडमिशन, पलिटिकेल साइडआव, दा बेखौ जुदि नायोब्ला दा जुदि 6टा हारि एडभान्स आरो पपुलास माने बहुद उन्नत आरो गोबां जनसंख्यानि 6टा हारिखौ जुदि एसटि बानायोब्ला टटेल आसामजों लोगोसे नोंथां सोंनाय बायदि जोंनि दानि बिटिसि बा बिटिआरआव जथेस्थ' खथि जागोन, सेम खथि जागोन। थोंजोङै दा जोंनि बिटिसि एरियायाव 6टानि भितराव 2 जनगोष्ठीया बेवहाय दङ, कच राजबंशी आरो आदिबासी। बिथांमोना जुदि बेवहाय एसटि जानांगौब्ला जोंनि नैबे बिटिसिनि जेसेबां बिटिसि कनस्टिटुएन्सि दङ बेवहाय बिसोरो कन्टेस्ट खालामनो हागोन। आरो जोंनि बिटिसिआव जिथु जनगाथनि जों ट्राइबेलफोरनिख्रुइ नन ट्राइबेलफ्रा बहुद बांसिन जनसंख्या दङ। थ' बेखौ नायोब्ला बै माजुलिनि जिथुनाखि रिजाल्ट 1996नि बेबायदि जागोन। बेवहाय गोदान एसटिफ्रासो जोंनि थैनि बिनिमयाव मोननाय, आन्दलननि बिनिमयाव मोननाय, जोबोद खस्थ' खालामनानै आन्दलन खालामबोनाय बर'फोरनि मुङाव बड'लेण्ड मोननाय बे राजनैतिक मुलाम्फाखौ बिथांमोनासो लाफैगोन, जोंहा मोनसे साननाय दं आरोखि। थ' गतिके जोङो खुनु पद्धे बेखौ मानिनो हाया। आरो बिटिआर बा बिटिसि एरियानि ट्राइबेल सुबुंफोरखौ आं खावलायनो सानो, बिसेसकरि बर' दैदेनगिरि माहारियारि आफादफोर, पलिटिकेल लिडारफोरखौ जेन' आसाम गभर्नमेन्टआ प्रप'जेल हरनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जुदि एसटि बानायनो नागिरोब्ला बे मोनद' हारिखौ बिटिसिआव बेवहाय गोख्रों आपत्ति खालायनांगौ होननानै आं सानो। बिनिखायनो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं गासैबो जोंनि ट्राइबेल माहारिनि आफादफोरनि दैदेनगिरि, माहारियारि आफादफोरनि आरो जोंनि पलिटिकेल लिडारफोरखौ खावलायनो सानो, जोङो बेथिंजाय मोनसे मोजां सिन्था सरसा खालायनानै मोनसे थि माबा लानानै सिद्धान्त लानानै जोङो आपत्ति खालायनो आगबारायबोनांगोन, बेखौ आं खावलायबाय। दा बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बिनि सायाव? इतिमध्ये नोंथाङानो बुंखाबाय आसामनि एडभान्स आरो पपुलास जनगोष्ठी 6टा जनगोष्ठीया एसटि जानो होननानै गोबाव समनिफ्रायनो सरकारनाव दाबि दावा खालायबोगासिनो दं। आरो आसाम गभर्नमेन्टआबो 2019 सनाव पाके प्रकारे कौशले खालामनानै प्रप'जेल मोनसे हरदोंमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनाव। बेखौ रायजो सभायाव प्लेस जानानै दङ। दा बेखौ मिथिनानै जोङो ट्राइबेल संघ आरो आसामनि जेसेबां ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोर दङ, सिसिट'आ होननाय, जों ज'यैनो बेखौ आपत्ति खालायनानै आपातत' पेन्डिंआव दोननानै दङ।
किन्तु दा नैबे समाव आसामनि बे एडभान्स आरो पपुलार जनगोष्ठी 6टा जनगोष्ठी अर्थात मरान मटक चुटिया थाई आहम कच राजबंशी आदिबासी बिथांमोना दाबिखौ तीव्रतर खालायगासिनो दं गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालायगासिनो दं दा बिथांमोननि दाबियाव आसाम गभर्नमेन्टनि मान होनो गोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाखालैसो मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बिबुंथि लाखिदों जे सिगांनि कंग्रेस सरकारा मोनसे प्रस्ताब लानानै दोनदोंमोन एसेम्ब्लियाव बे प्रस्ताब मथे बे 6 जनगोष्ठीखौ एसटी खालायनाय बे फर्मुलाखौ बहननो हाया बेवहाय लिरनाय दंमोन जे एक्जिस्टिं 14टा जनगोष्ठीया जितु ट्राइबेल नटिफाइड जानानै दङ बे एक्जिस्टिं 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि एक बिन्दु खहा जायालाबानो गोदानै 6टा जनगोष्ठीखौ एसटी खालायनायनि फर्मुला बहननो किन्तु दानि गभर्नमेन्ट हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआ बेखौ पर्यालोचना खालामनानै नायदोंनो दाखालिनि बिबुंथिनि गेजेरजों जों मिथिबाय जे बबेबा मोनसे ग्रुपआ खहा जायालाबानो 6 जनगोष्ठीखौ एसटी खालामनो हाया बिनिखायनो फैगौ नभेम्बर दाननि जिथुनाखि शीतकालीन उइन्टार सेसन आसाम एसेम्ब्लि जागोन बेवहाय केबिनेटआव सिद्धान्त लानानै मोनसे रिपर्ट दाखिल खालायगोन दा बे रिपर्ट दाखिल खालायगोन होननायाव जोङो आतंकित जादों जों गिखांनाय फैदों जोंनाव बबेबा मोनसे ग्रुपआ खहा जानाय माने ट्राइबेल ग्रुपखौनो बुंनाय जादों 6 जनगोष्ठीखौ एसटी खालायगोन होनबाय नालाय दा जोंखौ खहा जानाय जुदि खालायोब्ला जों खुनु पद्धे बेखौ मानिनो हाया होननानै इतिमध्ये जोङो दाखालि 11 अक्ट'बराव गुवाहाटीयाव अल आसाम ट्राइबेल संघआ एक्जिकिउटिभ मिटिंआव पर्यालोचना आलोचना खालायनानै मोनसे सिद्धान्त लादों हिमन्त बिश्व शर्मा बिथां चिफ मिनिस्टारनि जितु मन्तब्य बेखौ जोङो खुनु प्रकारे मानिनानै लानो हाया आरो बेखौ उइथड्र खालायनांगौ होननानै जों दाबि खालायदों जों खुनु पद्धे मानिनानै लानो हाया प्रयोजन जायोब्ला बिथांमोना जुदि गमामायैनो ब्रा ब्रा अख्रायनो खालायमारोब्ला प्रयोजन जायोब्ला ट्राइबेलफोरनि जितु सांबिधानिक अधिकार जोंहा जितु मोन्थाय दङ आरो आसाम गभर्नमेन्टआ जितुनाखि आसामनि ट्राइबेलफोरनि थाखाय सर्बांगीन उन्नतिनि थाखाय उन्नयननि थाखाय जि बेबस्थापना खालामनानै दोनदों बेखौ सुरक्षित लाखिनो थाखाय प्रयोजन जायोब्ला जोङो आयेननि सहाय लानानैब्लाबो चेलेन्ज खालामनो जोङो सिद्धान्त लानानै दोनदों मोनसे पलिटिकेल एजेन्डाखौनो जोङो साननानै लादों मानो होननानै बुङोब्ला बे गोबाव सम हितेश्वर शइकिया मान होनो गोनां हितेश्वर शइकिया रुंसारि जालांबाय बिथांनि दिननिफ्रायनो बे दाबिया फैदों बिथांनि दिननिफ्राय फैनानै बिथांमोनानो कंग्रेस रुलिं समाव 6टा हारिखौ एसटी बानायगोन होननानै बिदिनो बाथ्रा होयै भट गेलेनानै बिसोरो गोबाव सम राजनीति भग खालामबाय सेम लाइनखौ बीजेपीआ 2016आव बहाय बाहायफैबाय 14आव बाहायफैबाय बिनि उनाव 16आव बाहायबाय दासिमबो बिथांमोना बुंगासिनो दङ 6 जनगोष्ठीखौ एसटी खालायगोन बिथांमोना विभिन्न पलिटिकेल पार्टीफ्रा इलेक्शननि मेनिफेस्ट'आवबो थिसननानै लादों गतिके पलिटिकेल हिडेन पलिसि थानो हागौ आरो स्टार्टआव होनाय मानेथ' बे रोखा पलिटिकेल एजेन्डा दं दा बेखौ जुदि खालायमारोब्ला जों ट्राइबेलफ्रा सर्ट बडिगाव खहा जागोन जोङो एमएलएनिसो खोथा दहाय आं बुंदों गाव पन्सायतनि मेम्बारावबो जोङो कन्टेस्ट खालामनानै एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा मेम्बार जाबोनो हानाय नङा जेसेबां अट'नमास काउन्सिल दङ दा आसामाव बर' अट'नमास काउन्सिल राभा अट'नमास काउन्सिल टिवा टेङाल सन'वाल देउरि मिसिं अट'नमास काउन्सिल दं बेफ्राव गासैबो दा बे मोनद' हारिया जुदि एसटी जानांगौब्ला बिसोरनो कब्जा खालायजोबगोन गतिके जोङो राजनैतिक क्षमताखौ जेब्ला बिसोरजों कब्जा खालामनानै लाजागोन जोङो सेनानै लाजागोन सर्ब दिगाव विभिन्न डेभेलपमेन्टनि खामानि सुजुग सुबिदानि जोंहा जितु सुबिदा दंमोन बेफोरखौ जोङो बिसोरजों सेनानै लाजाजोबगोन गतिके जोङो सांग्रां जानांगोन एकत्रित जानानै बेखौ जेरैखिजाया होबथानांगोन बिनिखायनो ट्राइबेल संघआ जिहेतु ट्राइबेलफोरनि सांबिधानिक अधिकार
आरो जोंनि आसाम गभर्नमेन्टआ जिथु सुजुग सुबिदा होदों बिनि थाखायनो खामानि मावबोबाय थादों। बिनिखायनो जोङो फाइनाल सिद्धान्त लादों बेखौ जेरैखि जाया होबथागोन, हाथाराब्ला प्रयोजन जायोब्ला जोङो आयेननि सहाय लानानैब्लाबो बेखौ चेलेन्ज खालामगोन। बिनि दायित्वखौथ' सरकारा लानांगोन। मानो होननानै बुङोब्ला बे नै दाखालिसो जोंनि आसामनि मान होनो गोनां चिफ मिनिस्टारा नैबे बबेबा मोनसे ग्रुपआ खहा जानानैब्लाबो 6 जनगोष्ठीखौ ST खालायनांगोन बिनि रिपर्टखौ जोङो एसेम्बलि फैगौ माने उइन्टार सेसनाव लाबोगोन नभेम्बर दानाव। बेखौ बुंनायाव बांसिन जांख्रिखांदों। थ' गणतान्त्रिक भाबै बयहाबो दाबि खालामनायनि अधिकारा दङ। जोंहा बेवहाय बुंनांगौ बाथ्रा गैया। आरो गणतान्त्रिक भाबै जिहेतु गणतन्त्र देश, गणतान्त्रिक भाबै जोंहा खहा जागोनखौ जों अनुभब खालामनानै बादा होनायनि राइटआबो जोंहा दङ। गतिके जोंखौ बिथांमोना इन्डिभिजुवेलि एटाक खालामनांगौ बा सांगठनिक भाबै एटाक खालामनांगौ बेखौ आं जुक्ति दं बायदि साना। मानो होननानै बुङोब्ला बिसोरो दाबि खालामनायखौ जों नोंथांमोना दाबि खालायनो मोना होनाखै। जों बुंदों बिथांमोनखौ खालायनो नाङा। बिथांमोनखौ ST खालायोब्ला STआ ABCD बा गोदान गोजाम बा माबा मोनसे ग्रुप बायदि खालायनाय भारतनि संबिधानाव जिहेतु प्रभिजन गैया। बिनिखायनो जोङो आतंकित जादों। जों गिख्रंथाव मोनसे माबाखौ नुहुरदों सिनारिखौ। बिनिखायनो आपत्ति जों खालायदों। दा बेखौ गभर्नमेन्टआ बिबेचना खालामनांगोन। जोङो बबेबा मोनसे संगठनखौ दासिमबो नाम दांखिनानै बा लिडारफोरखौ नाम दांखिनानै जोङो सोंखारियाखै। गभर्नमेन्टखौसो बुंदों जोङो STखौ खालायनो नाङा। आरो जोङो मोनसे खोथा बुंबावदों, सिगांनि गभर्नमेन्टनि जिथु पलिसि एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा एक बिन्दु खहा जायालाबानो 6 जनगोष्ठीखौ ST खालायगोन होननानै बुंदों। बिदिबा जोंनो माबोरै दानि STफ्रा एक बिन्दु खहा जाया बिनि फर्मुलाखौ जोंनो खिन्थाग्रो, पाब्लिकनो फोसावनानै होग्रो। अब्ला जोङो नायनानै नुगोन जों खहा जागोन जाया। जोङो मोनसे बिथांमोनखौ बुंबाय थादों जे ST खालायलायनो नाङा। बे 6टा माहारि बिथांमोना सर्बांगिन उन्नति जानोब्ला राजनैतिक अधिकारखौ सुरक्षित खालायनोब्ला ST जालायनो नाङा। बिथांमोना जिहेतु भारतनि संबिधाननि आधाराव OBC हिसाबै नटिफाइडखा। OBC हिसाबै बिसिबां आरो सुजुग सुबिदा होनो हायो गभर्नमेन्टआ आरो बिसोरनो होबाव। जोंहा बेवहाय बुंनांगौ बाथ्रा गैया। आरो जोङो सहजगसो होगोन प्रयोजन जायोब्ला। राजनैतिक भाबै बिथांमोना सिकुर जानो नागिरदों, रिजार्भेसन लुबैदों। बेखौबो OBC हिसाबै भारतनि संबिधानखौ संशोधन खालामनानै OBC हिसाबै बा जातिगत भाबै आसामाव बे 6टा माहारिनो एसेम्बलि कनस्टिटुएन्सि, MP कनस्टिटुएन्सिफोरखौ रिजार्भेसन खालायनायनि बेबस्था खालायबानोथ' जोंहाबो जेबो खहा जाया, बिथांमोनाबो सिकुर जाबाय। जोंनि तरफनिफ्राय गभर्नमेन्टनाव बेखिनि मोनसे आइडियाखौबो होनाय जादों।